डिमापुराव एक्चुअलि बेबायदि बानायनो नागिरदोंमोन बुस्थुआ माने बुस्थुआ ओंखायनो नैबे बेबायदि बानायनाय जादों। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खनसे बयखौबो खनसे बरायफिनलायबाय। आं दिनै दंफैयो जोंनि नैबे गगामुख हालामनिनो गबिन्दपुर होननाय गामियाव। बेयाव 31निफ्राय बरदल'नि खोन्दो बरदल'नि प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि मोनसे जथुमा जानो थांगासिनो दङ। ओमफ्राय बे जथुमाखौ जोंनि नैबे नोलोबारि पन्सायतनि सिङाव थानाय गगामुख आन्सलिकनि सिङाव थानाय गबिन्दपुर गामियावनो खुंनो लानाय जादों आरोना। नैबे हाबाफारिखौ खुंनो लानायाव दिनै मा जगार बानायदों एबा माबायदि रेडि माबायदि हाबाफारि लादों बेफोरखौ एसे नोंथांनो सिगांग्रोयै नोंथांमोननो सिगांग्रोयै एसे रिभिउखौ देखायनो होननानै बेयाव फैनाय जादों आरोना। थ' माबायदि खालामनाय जादों एसे नोंथांमोननोबो फोरमायनोसै नङा होमबा। आं देखायलांबाय थानोसै नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय। दा गिबियाव माने जोंना जिथुनिखि सावरायमेल जिथुनिखि माने हाबाफारि होनबाथाय गिबियाव जोंना गेट थायो नङा होमबा। गेटखौ जों गिबियाव माने देखायग्रोनाय जायो ना हाबनाय लोगो लोगो गिबि गेटखौ एसे देखायग्रोनाय जानोसै। गेटखौ बेबायदि रेडि खालामदों बिसोरो। थ' जाथ'वाखै आरो ना फार्स्ट दिनै 26 नालाय ओमफ्राय 26 बा नों 13 सानब्रै दङ आरो ना। थ' सानब्रै उनावसो गासिबो माने रेडि जाजोबगोन। ओंखायनो दिनैसिम बेबायदि कन्डिसना जानानै दं आरो ना। नै ओरैजाय खुन्थाखौल' होनानै दोनदों ओमफ्राय गाबोन समफोरहालागै सब रेडि जाजोबगोन। ओमफ्राय ओरैबो माने माखासे बेबायदि लाइन खुन्था खालार होनानै गासिबो गायखाजोब्बाय आरोना बेफोरबायदि। बेयाव नायबा नुगोन नोंथांमोना नैबाव। ओमफ्राय बेनि थिग नैबे मेन पेन्डेलनि सेराव जेनाखि फिरफिला गायगोन नङा होमबा। नैबे फिरफिला गायनाय जायगाखौ नैबेबायदि फुरा रेडि खालामना दोनखाबाय आरोना। नैबेबायदि बेखौबो एसे नायथों नोंथांमोना। ओमफ्राय बै नुनाया मा जागोनथाय बेखौ मिथिथ'वा दासिम। ओमफ्राय साखाथियाव नैबेयाव माखासे सावरायमेल जागासिनो गावसोरनि आरसि कमिटिया। थ' गावसोर मा बानायगोनथाय आं सोंनोबो एसे उसुबिदा जाना दं दायो। ओमफ्राय बिसोर इयाव जमा जाना दं नालाय थ' दा आं खोन्थाथ'नो हानाय नङा आरोना। ओमफ्राय जायखिजाया नायदोल' जायखिजाया बे फिरफिला गायगोन जायगानि बेबायदि आरोना। ओमफ्राय जिथुनाखि मेन पेन्डेल मेन जौसां जाय जायगायाव माने गासै माने आलासि बिथांमोना फैगोन। ओमफ्राय जाय बिबुंथि लाखिफैगोन गाव गावनि बेसेन गोसाखौ बिबुंथियाव लाखिफैगोन बिथांमोना नैबेयाव माने जिरायफैगोन आरोना। थ' बे जिरायगोन जायगानि बेबायदि बारा गिदिर नङा माने आनसलिकनिसो नालाय बुस्थुआ। ओंखायनो नैबेबायदि बानायनाय जादों आरोना। एसे राउन्ड नायदो नोंथांमोना। उनथिं दङ आलासि जिरायग्रा जायगा। माने सावरायमेला बारा गिदिर नङा नालाय थ' ओंखायनो माने आलासि गेस्ट जिरायफैग्रा जायगाखौबो एसे फिसा बैनि उनथिंजाय बानायनाय जादों आरोना। बेयावनो जमा बानायनाय जादों। ओरैनो बेलेगबाथ' खोनानो बानायमोन बारु खिन्थु नैबेखौ एसे जौसां गोजौ बैसां मोनानै बानायगोन खोमा। ओंखायनो बिदि गन खाजोबदों माने। थ' बेबायदि ओमफ्राय जिथुनाखि आलासि रायजोफोर फैगोन जिथुनाखि रायजोफोर जिरायफैगोन नैबेयावबो फैगोन आरोना। नैबेबायदि बानायनाय दङ। माने दिना दङ गासिबो रेडि जाजोब्बाय आरो ना। माबाफ्रा गन जि फ्रेम खानायफ्रा गासिबो रेडि जाजोब्बाय। अकल माने गोजौआव टेन्ट खानांगौ ओमफ्राय सोब जि खानांसिगौल' आरोना। जिथुनाखि नैबेनो आरोना। बेखौ जोंनि बर'नि बायखोन्दा नोगोर डिमापुराव एक्सुवेलि बेबायदि बानायनो नागिरदोंमोन। बुस्थुआ माने सेम जायाखैब्लाबो माने बानायनो नागिरनायखौ सिनायदों आरोना। बुस्थुआ हामानि जाबायना मोजां डिजाइन बानायना होनो हाया। ओंखायनो माने अकल डिजाइनखौल' बानायबाय आरोना। माने बेबायदि होननानै बे नमुनाखौ देखायनाय जादों आरोना। थेवबो बानायनो बहुद नाजादों। माने दाथ' ओरैनो हामाल'सो दादों नालाय खिन्थु बारा माबा जाजोबाखै। जेब्ला माने बुस्थुआ फाइनाल माबायाव फैगोन फाइनाल लुक्सआव फैबा मोजां नुगोन आरोना। कालार सालारनिबो होजोबबा मोजां नुगोन आरोना। थ' दा ओरैनो हामाल'सो बानायदों नालाय बारा थिग नुवाखै आरोना। बुस्थुआ सिमेन्टनि नङा आरोना पारमानेन्ट नङा माने फिल्ड गेजेरावसो नालाय बेबायदि बानायनाय जादों। ओमफ्राय जिथुनाखि जोंहा बर' थुनलाइ आफादनि मेन सिम्बोला नैबेनो आरोना। बेखौबो नैबेयाव माने पारमानेन्टनि थाखाय गायसननानै दोनसिगोन आरोना। बेयाव जिहेतु सावरायमेलबो माने जथुमाबो जाखासिगोन नालाय बिनि नामावनो नैबेखौबो बानायबाय। बेबो पारमानेन्ट थाखासिगोन आरोना। बेखौनो माने माखासे देलायहोगासिनो दं जोंहा मिस्ट्रि बिथांमोना। खमब्लाबो 12 फुटसो जागोन ना गोजौआ। 15 फुटसो गोजौ माने गिदिर बानायनाय जादों आरोना। बेबायदि गासिबो जाखाजोब्बाय अलरेडि जाजोब्बायखौनो हमनांसिगोन। माथ्र' बेयाव कालारनिल' गोनांथि दंसै आरो। कालार होबानो माने गासिबो माने फाइनाल लुक्सआ फैसिगोन। ओमफ्राय नैबे खाथि खाला बेयाव माने एसे जायगा फोसाबगोन आरोना। माबायाव जेब्ला माने सावरायमेला जायो जथुमाया जायो अब्ला बेयाव माने गासै आलासिफ्रा फैनानै बेयाव माने
बिबार बावफैगोन नालाय थ' नैफोर गासै जायगाखौनो माने फोसाबगोन आरोना दायो माने बानायगासिनो दं नालाय इसिबां मोजां नुथ'वाखै आरोना नै बेबायदि जानानै दं कन्डिसनानो दे मिस्ट्रिफोर सानबैसे लाखो बानायनायाव बेखौ एसे खोन्थादो सोर हेड मिस्ट्रिया नोंनो हरफै जा हेड मिस्ट्रिया नै आदायानो ना नै बिसो दे सानबैसे लाखो खोन्थादो बेखौ बानायनायाव 1.5 मास लाबायलां 1.5 मास आयु साबैसे मिस्ट्रिफ्रालाय लकेलसोलै गामिनिसो नोंथ' साबैसे होनदां बिदिनो मालाबा 6 जन ओंखारो मालाबा साबा ओंखारो मालाबा हलसेलैनो ओंखारो आच्छा आच्छा माला दिहुनगोन नोंसोरलायखौलाय बेथ' गाबोन कालार होनानै गाबोन एकदम फोजोबनायनि खोथा दंमोन गाबोन फाइनाल खालामगोन आरो ना ओमफ्राय बे जायगाफोरखौ नोंसोर रिक्स लादोंमोन ना गावसोर कमिटिनि मानसिया बे जायगाखौथ' कमिटियासो हा एसे लाबोनानै होनो होनदोंमोन हा सा फबनानै बेखौ समान खालामनो होनदों आच्छा थ' मिस्ट्रिफ्रा बिसोरनो आरोना बेखौ बानायनाय मिस्ट्रिफ्रा गामिनानो मावनाय जाहैबाय माने गामिनि मावबाबो मिस्ट्रियानो नङा होमबा कन्ट्रेक्टसो लादों नालाय नोंसोरो फ्रि फ्रि थ' मोनसे बहुद मोनसे माने इन्टारेस्टिं खोथा आरोना आं सानदों माने बिसोरखौ कन्टेक्ट लानानै मिस्ट्रि हाजिरा मावनो सानदों आरोना थ' बाख्नायनो लागा आं सानदों माने ओंखायनो बारा आं गोसो होआखै बिसोरनाव सोंनायखौ दानि माने गावसोरखौ फैसा लानानै बिदि मिस्ट्रिनि खामानि नालाय मावनो सानदोंमोन आरोना थ' बिसोरो माने फ्रियावनो मावनो हादों जाहैबाय नैबे खामानिखौ थ' बिनि थाखाय बिराद माने गिदिर साबायखर आरोना बिथांमोननिसिम ओरैनो मिटिंखौबो बिसोरो गाव जायगानि गामियावनो माने खुंखागोन नालाय फ्रियाव खस्थ' माने बहुद गोबावनिफ्रायनो बिसोरो माने फैसा खांनाय बायदिसिना माने खस्थ' खालामनानै खामानि एसे एनै खामानिखौ मावदों ओमफ्राय कालेक्सननिबो खोथा दं नालाय थ' बे गासै खामानिखौ मावनानै नैबे जिथुनिखि साहित्य सभानि माने मेन सेम्बल बेखौबो माने बिथांमोना फ्रि मावदों आरोना गाव गावनि खामानिखौ गारनानै बे मोनसे बहुद बाख्नायथाव जादों बिसोरनि थाखाय निखि जानो गोनां हाबाफारि बेखौ गासै माने बिबानगिरि बिथांमोनखौ लानानै बा जायगानि आरसि कमिटिखौ लानानै बा गामिनि रायजोफोरखौ लानानै नैबाव मोनसे जथुम सोलिगासिनो दं आरोना गासै हाबाफारिखौ जाहाथे मोजाङै मोजां माने जाफुंलांहोनो हायो बेखौ नोजोर बोनानै माने दिनै गासिबो माने सावराय मेल खालामनानै माने थागिदा होनाय जादों आरोना गासिबखौबो एसे बे बबे बबे गामिनि रायजोफ्रा बेवहाय जमा जाफैनानै दङ बेखौ एसे नायदो आरो नोंथांमोन आं देखायलांसै एसेनो बिबान मोनगिरि लानाय जाबाय बिदिहाय आरो जाय जाय बिथांमोना दायथ' गोलैदों बिथांमोना जेन आं बेखौबो माने मावगोन होननानै आं आसा फारियो आरो दरब्रै दरबा गामिजों जमा नांनानै बे जथुमाखौ खुंनो नागिरदों नालाय गासिबो माने दिनै बेयाव माने गासिबो बिबानगिरिफोरखौ बा गामिनि गासिबो रायजोफोरखौ लानानै माने मोनसे स्ट्रं मोनसे बिबानखौ गथायगोन जानांगौ आरो हादास मोसाहारि केनजिं बर' सोर बिबान मोनदों बेखौ एसे भाइस प्रेसिडेन्टआव दङ निर्मल उजिर रजनि स्वरगियारि आवरायनानै होदों एसिस्टेन्ट सेक्रेटारियाव दङ माने गोसोआव फैफिनो हरिचरन बसुमतारी सन्तोष बसुमतारी फाइनान्स साब कमिटियाव दङ हरमहन बसुमतारी सनम स्वरगियारि ओमफ्राय लाइट एन्ड साउन्डआव दङ जगत बसुमतारी कम्पल बसुमतारी वाटार साप्लाइआव दङ दिपेन दैमारि देब बसुमतारी फुडिं इनचार्जआव दङ सफेराम बसुमतारी रमेश नार्जारी सक्रेश्वर उजिर पेन्डेल इनचार्जआव दङ सम्राट मोसाहारि मेला बसुमतारी डेक'रेसन इनचार्जआव दङ सन्जिब बसुमतारी रहिन बसुमतारी कालचार इनचार्ज दङ सन्जिब बसुमतारी गोमसार बसुमतारी जोंसार बसुमतारी बेजों लोगोसे रायजोफ्रा दासाम बेयाव आङो बिबान गोलैयाखै होननानै बेहाय बयहाबो बिबान दङ नैबे लेखाया गोलाव जालांनायनि थाखाय बेयाव गासैखौबो जोङो बिबानखौ सोजोबनो हायाखै बेखौ गाज्रि दामोननाय जों गामिना नैबे लिस्टखौ गोसो होना खोनासंगोन होननानै आङो आसा फारिबाय 30 खालि माने 30 तारिख खालि फुङाव संनाय सानजौफुआव संनाय आरो फार्स्ट खालिनो बिस्थिबाराव दिपेन दैमारि गबिन्दपुर टिकेरा गयारि गबिन्दपुर जगन गबिन्दपुर प्रदीप बसुमतारी 1 नं गबिन्दपुर दुखारु नार्जारी 1 नं गबिन्दपुर गालर गयारि 2 नं पाहारपुर खनसे बेलासियाव बोथिसे जागोन ओमफ्राय डिलिगेटआव बोथिसे जागोन आरो बोथिनै संनांगोन बिथांमोना आरो बेजों लोगोसे माबाफ्रा राननाय बायदिसिनाफ्रा रायजोनि थाजोबो नङा होमबा मोनबा गामिनिनो ओमफ्राय 31 तारिखआव संनाय दङ मंगल बसुमतारी 1 नं पाहारपुर प्रदीप बसुमतारी 1 नं पाहारपुर प्रदीप बसुमतारी 2 नं गबिन्दपुर बिनोद बसुमतारी 1 नं गबिन्दपुर प्रदीप बसुमतारी बे 1 नं गबिन्दपुरनि सार
बिनोद बसुमतारी 1 नं गोबिन्दपुर दुखारु बसुमतारी 1 नं गोबिन्दपुर रायजो राजा ओमफ्राय जितनिखि सावराय मामेल बेवहाय गासै आलासिफोर फैनायखौ जा बोथिसे बा बोथिनै जेसेबां जाहोनो हायो बे जाग्रा जायगाखौ नै बेयाव बानायनाय जादों जाहैबाय नै बेयाव इसेबां माबा जगार जाथ'वाखै एक्सुवेलि अकल माने बाउन्डारिखौल' दोननाय जादों आरो ना नैबेयाव बानायनाय जादों ओमफ्राय नैबेयाव नुहुरनाया जाहैबाय बन संग्रायाबो बेयावनो आरो ना संग्रायाबो अकल बाउन्डारि माबाया फ्रेमा जाजोब्बाय अकल गोजौनिखौ होआखै गोजौनिया बाखि दं आरो ना गोजौनि होबाथाय मथथे कमप्लिट जाबायानोसै हमना लादों बेबायदि बानायनाय जादों बना नैबेखिनियानो ओमफ्राय नैबे जाहैबाय आं दानि माने बेयाव साहित्य सभानि मोनसे सेम्बल देखायदोंमोन ना बिनिनो फरायसालिनि उनथिंजाय आरोना बियो ओमफ्राय बिनि थिग उनथिंजायनो बे जाग्राखौ बानायनाय जादों ओमफ्राय नैबेयाव ओंखाम संग्राया बेनो ओमफ्राय बिनि सेम ओरैजाय राइट साइडआवनो फिल्डआ बे फिल्डआवनो गासै माबाखौ बानायनाय जादों आरो ना पेन्डेल ओमफ्राय जौसां गासैबो बेयावनो गोजा भिडिअ बानायनो फैबाय अननानै साहाबो होलायबाय नै लोंसे अननानै होनायखौ नङा होमबा बिसोर बुंलायो एसे गोजौ साइज लामानिफ्राय सोनायालाय मावनायखौ लाबोगासिनो दहाय जोङो ओरैबायदि बावबाय थाबाय थ' बेवहाय मोसागोन ख्रिस्टि दलाबो गामिनि आरोना गामिनि बिहामजोफ्रानो मोसादों नै बेबायदि मोसादों आरोना दा थालिमा सोलिगासिनो दं एक्सुवेलि खनग्रानिफ्राय लानानै दामग्रानिफ्राय लानानै गासिबो गामिनियानो गोजा जाबायखौनो हमदो फ्राय जाबायानो आरोना नोंस्रालाय मोसाया बयबो ज' ज' मोसाबानो जायो बुरजाबासो नायनो मोजां नुयो ना दोलोसे ओंखारब्रा बुरि बुरिनो बिसोरो नायग्रा जाहैबाय सेंग्राफोर ओरै मा जाखोलै इसर नै
थ' लोगोफोर जोंनि नैबे बरदल'नि प्राइमारि बड' साहित्य सभानि जिथुनिखि खुंनो लानाय लाहार फाहार बेखौ आं नोंथांमोननो एसे रिभिउखौ देखायबाय आरो ना थ' नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो एसे मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनो दाबाव आरो ना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जाय आंनि भिडिअखौ नायदों गासैनिसिमबो थेंक इउ फर वाचिं